सनाथि मायथाइ जे फालिनाय फोरबो फालिदों नोंथांमोना बेयावहाय मा गोजोन्थों हिरिम्बा बाथौ थानसालिनि 50 बोसोर सनाथि मायथाइ खुंथाय बे समाव जों दुलाराय बुहुमनां बर' हारिनो गोजोननि मोजांनि जोङो हामलायनाय बावहरदों आरो नोंथांमोननि सफैनायाव जों गोजोनदों जे दिनैनिफ्राय 50 बोसोर सिगां जोंनि बे हिरिम्बा बाथौ थानसालिखौ जागायजेनदोंमोन आरो दिनै जों दुग्गाथावहै 50 बोसोर जोंनि धोरोमनि गासै खामानिखौ मावै फैयै दिनै जों सनाथि मायथाइ खुंनो जों हादों बेवहाय जों थारैनो दुगादों जोंनि दुलाराय बर' माहारिनि आंगो धोरोम बाथौनि जों गोहो बोलो मोननानै जों बर' हारिनि आंगो धोरोमखौ बुहुमाव गोख्रों महराव जोङो दिन्थिफुंनो जों निश्चय हादों। दायो दुलाराय बर' हारिखौ मा खावलायनो लुगैयो जिहेथु बर'नि गुबै बे बाथौ धोरोमनि जों खावलायनो लुबैगोन आफा इसोरनि बोरजों बर' हारिया थारैनो जोनोम मोनदों आरो बर' जेसेबां दं बुहुमाव साफ्रोमबो जों बाथौआरि बिनि अनगायै जायफ्रा गुबुन धोरोमखौ साबसिन साननानै बिथांमोना गावनिखौ नागारदों जों दुखु फोरमायगोन आरो साफ्रोमखौबो गावनिखौ नागिरनानै गावनि फिसा फिसौनो इयुन जोलैनो गोग्गो धोरोमखौ होलांनो थाखाय जों खावलायहरगोन। दायो हिरिम्बा बाथौ थानसालिखौ जे आसाम नाङैनो बा माबायावनो जे सिनाय जायो बे बिथिङाव मा बुङो? जोङो गावनो साफाल गोनां होननानै सानो जोंनि ओनसोलनि दैदेनगिरि बिथांमोना जोंनो दिनैनिफ्राय 1972 मायथाइयावनो गायसननानै जोंनि धोरोमनि बे बान्दोखौ गोग्गो खालामना लाखिबोनो हादों आरो बुहुमनि बर'फ्रा दिनै गुबुनै साननो गोनांथि गैया बाथौ धोरोमानो आंगो बर'नि गुबै धोरोम आरो बे धोरोमखौ लानानैनो बुहुमाव जों मानसि महरै थांना थानो हागोन आरो बेखौ फोथायनानै जों दिनै रायजो राजा बयबो खौसे जानानै जोंनि नैबे हिरिम्बा बाथौ थानसालिनिफ्रायनो खावलायहरगोन खौसे गोग्गो गोथार लानानै जोंनि हारि जोंनि धोरोम जोंनि राव थुनलाइ जेखौबो जेन फोथांना लाखिनायाव बयबो गाजा गोमजायै गोग्गोहै नांथाबो। जे बेसेबांसो जों जिहेतु गोथारिफोरा जे बे नैबे हिरिम्बा बाथौ थानसालियाव जिहेतु मुखुब जानानै दं जोंनि सिबिसालिया गुबैयै 1972 मायथाइयाव जागायजेननानै फैयै 2013निफ्राय नैबे महराव जोंहा जाफुंसारनायनि लामा लादोंमोन 2019 मायथाइनि एप्रिल दानाव नैबे महरखौ जों बेखेवजेननो हादों जोंनि बै समनि BTCनि EM मुस्रि गेवलां लोमस्राव दैमारि बिथांनि आफादगिरि जानाय बिबान बोथोराव आरो बिथांजोंनो जोंनि जागायजेननाय हाबाफारियाव बेखेवगिरि महरै जोङो बै समनि BTCनि मावफुं सोद्रोमा गाहाय मावफुं सोद्रोमा मुस्रि गेवलां हाग्रामा महिलारि बिथांनि आखाइजों जों बेखेवजेननो हाबोदोंमोन आरो बै समनिफ्रायनो दिनैसिमहालागै जोंनि बर' हारिनिल' नङा दुलाराय बुहुमनि धोरोम सिबियारि मानसिनि थाखाय जोंनि सिबिसालिया गेवलां जानानै थायो फुंबिलिनि 7 बाजिनाय लोगो लोगो गेवलाङो आरो मोनाबिलि 7 बाजिनाय लोगो लोगो जोङो दरखं फाङो थिग बेबादिनो जोंनि बे ओनसोलनि धोरोमनि जा सिबिनाय बावनाय हाबाफारि बेखौ 27 गामिनि दैदेनगिरिफोरजों दाजानाय बियाब आफादा बे सिबिसालिनि गासै हाबाफारिफोरखौ खुङो आरो बेवहाय जोंहा गासै 10 जोंहा दौरिफोर थायो आरो सानफ्रोमबो 2 दौरिया अरायथाहै थायो आरो मोनफ्रोमबो मंगलबाराव जोंनि गामि आफादनि 27 गामिनि दौरि दैदेनगिरि फैनानै आर'ज लाफैयो लोगोसे दाब गामिनिफ्रायबो ओनसोलनिफ्रायबो बेवहाय आर'ज जोंनि गेजेराव लाफैयो लोगोसे दुगाथाव बाथ्रा बेनोदि आथिखालाव जोंनि समाजनि गेजेराव गारि मटर गोदान न' आरो जोनोम सान फालिनाय बेफोरखौबो जोंनि नैबे सिबिसालियाव बावथाय होनानै बावफैयो सिबिफैयो दा बे बिथिंखौ नायनानै जों दिनै दुलाराय बर' माहारिनि बे आंगो धोरोमनि जा गोसारथि मावनाय दांनाय बेखौ जों जेन अरायबो गोजोरै लाखिलांनो हायो बेखौ जों गोबाङै गोसो होनानै मावनाय खामानिफोरखौ मावथाबनो नाजागासिनो दं। 39 बोसोरनिफ्रायनो देहायारि जोथोननि बिथिङाव बुहुमनि बयजोंबो फोथायजानाय लोगोसे साबसिन आरो रावजोंबो रुजुजायै गोरोन्थि गैयै फिथाइनि रादाय होग्रा एप'ल' डायग्नोस्टिक्सआ नोंथांमोननि साखाथियाव सौफैबाय।
बे एपल' डायग्नोस्टिक सेन्टाराव थैजों सोमोन्दो थानाय गासिबो बेराम कोविड-19 बेराम खि हासुदै आरो गुबुन गुबुन बेरामनि आनजाद खालामनाय जायो। नोंथांमोनहाबो आनजाद खालामजाफैनो हागोन। थंआ जाबाय क'क्राझार टाउननि मालदां बाजारनि साखाथियाव थानाय रिलायन्स पेट्रल पाम्पनि उल्टाथिं। रोखायै मिथिनो थाखाय नोंथांमोनहा 6001517103 नाम्बाराव सुलु लानो हागोन। एपल' डायग्नोस्टिक सेन्टार क'क्राझार।